आमाइनि फिसाजोआ आमाइनि फिसाजोआ आंनो एसे अननानै होथारथों आरो मालायखौ आं मिन्थिया आंनिल' होथों आरो जों मालायजों बेसे थगायजाबायना मेल्लानो। खुलुमबाय रायजोफोर, आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर, दिनै आङो मोननैसो बिसयनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों। मोनसे ओरैबायदि दुखुनांथाव सायख'नानै गालांजानाय मोनसे न'खर, आङो बेखौहाय बड'सा निउस चेनेलावहाय मोननाय जादों रायजोफोर। आरो लोगोसे इउपिपिएल पार्टिनि सासे एमएलए नि गाज्रि आखु नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। थेवबो आङो बे गाज्रि आखु दिन्थिग्रा एमसिएलए आरो बै मोनसे दुखुथिया न'खर बेनि सायावहाय माखासे फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों सावरायनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। दानिया फै रायजोफोर, ओरैहाय जोङो नैबे भिडिअनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सावरायनोसै। बे भिडिअखौहाय नोंथांमोना बयबो नुखाबाय जानांगौ। थेवबो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअखौहाय दिन्थिनानै होबावबाय। दिनै आं बे भिडिअनि सोमोन्दै बेखौनो बुंनो सानदों। एमसिएलए दैदेनगिरिफ्रानो जाथों, एमएलएआनो जाथों, सोरबा दैदेनगिरिया बबेबा पार्टिनि बिपिएफआनो जाथों, इउपिपिएलआनो जाथों, बा गुबुन गुबुन पार्टियानो जाथों, नाथाय आखुवा गाज्रिब्ला बेखौहाय पार्टिनिफ्राय एरख'नाया मोजां। दा एमसिएलएखौ मानो जादों रायजोफोर? बेबायदि अगेन आखल आखु खामानि मावनो थाखायसो एमसिएलए जादों नामा दिलीप बर'आ? दा बेबायदि खामानि मावनो थाखायसो बियो एमसिएलएआवहाय जइन जादोंमोन नामा? हारिखौ फोसाबनो थाखाय एमसिएलए जाया ना हारिनि आइजोफोरखौहाय गाज्रि खालामनो थाखाय एमसिएलए जायामोन बिलाय? दा बेनिखायनो आं बुंदों, इउपिपिएल नि सिएम प्रमद बर' सार एक्सन लानायजोंल' जाया, एक्सन लानायनि उनावहाय बेखौहाय एरख'नांगौ। माब्लाबाबो बेबायदि गाराय जाखानाय मानसिखौहाय बजबनानै दाला। बियो आंनि साननाय रायजोफोर, मिथिबाय दा? बियो नोंसिनि पार्टिखौहाय गाज्रिसो खालामगोन, पार्टिखौ बदनामसो खालामगोन बे मानसिया। बेनिखायनो बेबायदि आखु दिन्थिग्रा, बेबायदि गाज्रि खामानि मावग्रा एमसिएलएखौहाय माब्लाबाबो समाजावहाय बिबान होनानै दादों, नङाब्ला बांसिन गाज्रि जाबावगोन। दिनैहाय एसे सासे गोरों जानानै, इसिग्राब रोंगौथि थानानै सासे एमसिएलए जाद्रायनानैहाय बेबायदि माब्रै खामानि मावनो हाखो? सोरबा आमाइनि फिसाजोआनो जा, सोरबा बिनानावफ्रानो जा, सोरबा आदानि फिसाजोआनो जा, बेबायदि खामानिथ' मावनो नाङामोन। समाजाव एसेबां मुगैथाव खामानि दा नुखाबाय, जोङो मिथिखाबाय, अब्ला बेखौहाय माब्लाबाबो समाजावहाय एमसिएलए बिबान दोननांला होननानैहाय आं सानो। बेखौ एरख'थारनांगौ आंनि मथेब्ला। दा रायजो राजाफ्रासो मा सानो बे नोंथांमोननि सायावसै। बेयावहाय इउपिपिएल बिपिएफनि खुनु सोमोन्दो गैया। गाज्रि नालाय गाज्रि मानसिखौहाय एरख'नांगौ, बेनोल' आंनि थाखाय। दानिया फैदो ओरैहाय मोनसे दुखुनांथाव न'खर रायजोफोर। 17 बोसोर बिपिएफ पार्टी सालायबाय, 5 बोसोर इउपिपिएल पार्टी सालायबाय। दा 17 बोसोर बिपिएफ पार्टी सालायनायावहाय बे न'खरा मानो मोनसेबो डकुमेन्ट्स गैयि न'खर जाखो? भट आइडिबो गैया होननानै बुंदों, आधार कार्डबो पेन कार्डबो गैया, जब कार्डबो गैया, फारसेनिफ्राय गैया। दा एखे गामि मोनसेयावनो न' बां मोनबाय, आरो बे न'खरा माब्रै मोनाखै? दा बे जायगायावहाय सासे एमसिएलए जायनि मुङा प्रेस मुसाहारि। प्रेस मुसाहारिया धोनस्रि बियाबनि एमसिएलए होननानैहाय आंबो मिथिदों। आरो ओरै फारसे नोंथांमोना नाय, बेयावहाय सरन बर', लोगोसे गाहायाव नायदो नोंथांमोना, बेयावहाय बिपिएफनि पार्टी गोजा। दा बिथांमोना लाजिखोना लाजिदिया बे आइजोनि खोथा बुंनायावहाय? बे आइजोआ दे ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुंबाय, बेखौहाय खोनानानै लाजिदोंना लाजियाखै? आइजोआ बुंदों, गेदेर गोलावफोरखौ बाख्नायदों, मोजां मोनदों, नाथाय एरियानि जे चेयारपारसन जा मेम्बार्सफोर दं बिसिडिसिनि, बिसोरो लाजिदोंना लाजियाखै? आरो सरन बर' सारमोना
गामियावहाय सोर मा मावदों मा मावाखै गावसिनि आखान्थिफ्रा सोरनियावहाय मा खालामदों मा खालामहैयाखै बेखौहाय नोजोर होनांगौ दायथ'आ बिथांमोननिनो। गोजौनिया जुदि मोजां जायोब्लासो गाहायनियाबो मोजां जायो। अब्ला गावसिनि जे जायफ्रा थोनहरजानाय जायफ्रा चेयारमेनफोर जायफ्रा मेम्बार्सफोर नै बिसोरो खामानि मावदोंना मावाखै बेखौ नायनांगौ दायथ'आ प्रेस मुसाहारि आरो सरन बर' सारमोननिमोन। दिनै जों बे बाथ्राखौ खोनासङोब्ला सरन बर' सारमोना लाजिदोंना लाजियाखै दिनैनि समावहाय? प्रेस मुसाहारिमोना लाजिदोंना लाजियाखै? दिनै जों खोनानो मोनदों मिथिबाय दा बे आइजोनि खुगानिफ्राय। नंखाय नंदोंब्ला नोंसोरो एसे उनावहाय खोनासंब्लानो जाबाय। सोरबा सोरबाया निउस मिडियानि भिडिअखौहाय नायाखैबो जानो हागौ। बेनिखायनो आं बे भिडिअखौ रिपिट लानानै फैदों रायजोफोर मिथिबाय दा। हयथ' बे आइजोआ बिपिएफ पार्टिनि समावहाय साथा गंसे खदाल गंसे मोनब्लाबो खुसि जागौमोन। दिनैनि समावहाय बिपिएफखौहाय एसेब्लाबो बाख्नायगौमोन मिथिबाय दा। नाथाय दिनै बुंदों बिथाङा दानि जे सरखार बियो न'नि लिस्ट लानानै थांबाय होननानैहाय बिथाङा फोरमायनानै होदो मिथिबाय। सिगांनि समाव मानो लिस्ट लानो हायाखैमोन? मानो मोनसे गामियावनो माइगाब जुजाय खालामनानैहाय बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरि मावथिफ्रा मानो जोगारनानैहाय सिखोमानानै दोनामोन बे न'खरखौ? दिनैहाय प्रेस मुसाहारि सरन बर' सारमोना लाजिखोना लाजिदिया? रिहन दैमारि सारमोना लाजिदोंना लाजियाखै? हाग्रामा महिलारि सारमोना लाजिखोना लाजिदिया दिनैनि समावहाय? कि जाने बिनिफ्राय बांसिन आरोबाव गोबां न'खरफोर दंबावो खोमा। ना मा बुङो रायजोफोर? दानिया फै बे आइजोआ मा बुंदों भिडिअखौ नोंसोरो जोबजासे खोनासंदै अब्लासो बुजिगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोना खोनासंदो मा बुंदों। दा नोंसोरनि न'खरनि हालोदखौ नुनो मोनदों। न' बां गैया माने गोरिब जिउ खांगासिनो दङ। दा सरकारनिफ्राय बेबायदि जेबो सुबिदा मोनाखै नामा? जेबो मोनाखै, जेबो मोनाखै। ओमफ्राय बिदिनो होआ आरो जों जा माबाबाबो मालायफोरना मोनबाबो जों मोनाखै आरो। मालायफोरना सफैबाबो मोनाखै बिदिनो होगोन होनना बुङो होआ। मुसारि कम्बल बायदिसिना माबाबाबो होआ आरो जोंनो सोब बुस्थुखौनो आरो होआ आरो। ओमफ्राय गैया जोंनो जेबो गैया, रेसनबो गैया जेबो गैया। आंना माबायानो भटारानो गैयाबा भटार बानायगासिनो गैया जेबो गैया आंनाव भटार जेबो गैया आरो। बिदिनो माबा गैया आरो जेबो गैया। न' बायदिसिना सफैबाबो जायनो मोनासो मोननाय जायनो होनासो होनाय जोंनो होआखै आरो। आं मा बुंबाबो बायदिसिना होनजानो गिलायलाङो मानसिफ्रा बायदिसिना होनोना। जों गैयै मानसिफोरखौ नारसिननोबो बोलो मोनो बखिनोबो बोलो मोनो ओंखायनो होननोबो गियो आङो। दा जाबायलै गोबावानो जाबाय 5 बोसोर। आङो क'क्राझार पार्कआवनि आरो। लकडाउननि समाव हाबा जादोंमोन? औ लकडाउनाव हाबा जाफैदों आरो। सानै जाबाय। आंनि हौवाया एखमबा हाजिरा मावो आरो हाजिरा मावो ओमफ्राय मिस्ट्रि खामानि मिस्ट्रिबो मावो आरो बेयो गाव दाख्लै बे आथिङाव गाजोल हाबजानानै थानांदों आरो बेयो नङाबा हाजिरायाव खारबाय थायोमोन। हारसिं ओहो जेबो मोना। खबरबो लायाखै जेबो लायाखै आरो। माबाफोर बिबाय बायदोंना बियाखैमोन सोरनाव? बिफैयाखै मालायना हाबफैबाबो जोंनाव हाबफैया आरो। जोंना मालायना हाबफैबाबो हाबफैया बिदिनो गोदाव सोरावबाबो हाबफैयाखै आरो। मालायनाव हाबना थांबाबो खाथि खालायाव थिं एरि मोनजोब्बाय होनबाबो जोंनाव मोनाखै आरो। खाथि खालायाव थिं एरि मोनबाबो जोंनो हरा आरो नायफैस'आ आरो। होगोन होनना बुङो सफैया बिदिनो मालायफोरनो होयो आरो। मालायफोरनो होयो होमबाबो जों मोनाखै आरो। ओहो मोननाया दाख्लै मोनदों आरो गांसे माबा बिदिनो फैसा लादोंसो आरो गांसेयाव 50 थाखा लादों आरो। गांसेल' मोनदों। जोङो आंनि बिहाव आंनि हौवा बे ओमफ्राय फिसाजो। औ साब्रै जायो आरो। मोनबाबो औ बे हाजिरा मावनायजों माबानानै जायो आरो माइरं बायनानै जायो। 200 बाहायबा 100 दोनबाय संख्रि बानलु बायनायाव बिदिनो माबानानै दोनबाय आरो। ओहो आं जेबो ग्रुपाव गैखाया।
लाफाया आरो लेंबा लेंखायानो आंखौ लेंब्ला आं हाबगौमोन आरो लेङाबो आरो खबरबो होआ नोंगुरबो हाबगोन नामा होनबाबो हाबा आरो हाबनो लेंबाथ' हाबखागोन गावसोर लेङियावसो आं थादों आरो खिन्थायाबोना बेफोरबायदिखौ खिन्थानोबो गैया जेबो गैया आरो आंनो जायनो होनायासो होनाय होयैया होआ आरो जायनाव हाबनायासो हाबनाय दाख्लै हाबफैदोंमोन जोंनाव माबा माबिसो बिनानै बिनि जब कार्ड मा कार्ड माबा न' सफैगोन मा सफैगोन होननानै लानानै थांदों आरो औ कागज लांदों हौवानि आधार कार्ड एकाउन्ट नाम्बार लानानै थांजोबदों आरो रेसन कार्ड फन नाम्बार आधार कार्ड लानानै थांजोबदों आरो बिनि आंनाथ' गैखाया आरो भटबो होनो मोनखायाखै आं ओजों गामियावबो बेयावबो होफैनो मोनाखै एबार भटार कार्ड सफैबासो होनो मोनसिगोन पाटगाव औ औ ओजोंहाय न'आव माबासो आंबो खृष्टानसोमोन ओजोंहाय इयाव फैबाय नालाय हिन्दु हाबा जानो औ ब्रह्म जाफैबाय जोंना आइ गैया बाबाबो गैया आं मालायनावसो खांजाहैनायसो सासे माहाजोनाव जेबो मोनाखै सुबिदा आं लुगैयो अबयसे जोंनि न'खरनि अबस्थाखौ नायनानै आं लुगैयो आंथ' लुगैखायो सोब मालायनि सफैबा आंबो लुगैजानो होफैजानो लुगैयो जोंनो खबर होफैजानो लुगैयो खबरखौनो होआ जोंनो ओमफ्राय बुंबाथाय बुंगोन मागोन बिदिनो होफैगोन मागोन होननानै बुंनोसै ओमफ्राय बुंनोबो लुगैयो बुङाबो जानो बुंबाबो मोनखाया बुङाबो मोनखाया आङो गोसोआनो गैखाया आंथ' मिथियाना आं ओहो नुफेराखै आं ओंखारलाबायाबो ना बिदियाव नुफेराखैबो ओंखारफेराबो आङो फैनाय खोनाबाबो जोंथिं फैयाखै जोंनाव फैफेराखै इयाव नुफेराखै आं फैनाय मोनजोब्बाय बिदिनो गासिबो बिरासेस मोनजोब्बाय आरो बे गामियाव गैया जोंहाल' गैया मोनजोबखाबाय आंहाल' गैया आरो दंजोबो ओहो आंहाल' गैया आरो ओहो औ सासे फिसालाया थाङो आरो अंगनबादियाव थाङो आङो फरायाखै ओहो फरायाखै आं दिखारजोंनो फरायाखै आरो नोगोद काहानि दंलै आंबो ओंखायनो गारबाय आरो आङो फरायाखै दुखुनांथाव खोथा दंलै आंहा अनेकनो आंथ' मालायफोर दाख्लैबो लुगैदोंमोन आङो न' गोदान गोदान सफैबाय आंनो होआखै आरो आंबो लुगैदोंमोन मालायफोरना मानो एथ' मोजां मोजां न' सफैखो आंना बोरो बिदि सानो आङो सोंफैया जोंनो होफैयाबो सोंफैयाबो मा साननानै बे माबाफोराबो होनो गोसो गैया औ आंथ' नुफेराखैबो गोरोंफोरा सोंफैजायो जोंनाव अबसे जोंनो खिन्थाफैयाब्ला ओमफ्राय बिदिनो रागा जोङो सोंब्लाबो माबा माबि बिबाबो गावस्रा मावना लाबोनोसै रोङाबाथाय खिन्थाफैनांगौना जों रोङै मानसिफोरनो खिन्थाफैनांगौ गावसोर खिन्थाबासो जोंबो रोंगोन ना फोरोंबा जोंथ' रोङाना बेफोरखौ खिन्थाफैयाबो हाबफैयाबो आंना नंगौखौ नंगौ थगायलाबायाबो आङो आरो आं सिदा सादा मानसि ना जेखौ बुंनोबाथाय बुंनो हं हं आंना बिदिनोखा आङो सारखौ होजानो लुगैयो आरो हरनाया हरखायो साराबो बै जाग्रा मानसिफोर होग्रा मानसिफोरासो होआ जोंहानो होग्रा मानसिफ्रासो होआ होग्राया होयो बयनोबो गोरिब मानसिनोसो बांसिन होखायो जोंनो जों गैयै मानसिफोरनोसो होखायोना बियो बेफोर गैयै मानसिफोरनो होनोसो बे हरदों बे नों आंहासो होआ नों आंनि मानसिफोरासो नङाबालाय मा बिसोरलाय बयनोबो हारसा जा बर' जा बांगाल जा सावथालानो जा जोंनो होयो गरिब मानसिफोरनो बांसिन गरिब मानसिसो होनो थिनखादों साराबो सारनि जेबो गोरोन्थि भुल गैया बे होग्रा मानसिफोरासो सारा आंनि थाखाय रेसन कार्ड बानायना होदों अरुनदय बानायना होदों एथ' खस्थ' फेदेरबोनांगौ आंनि फिसाखौ नायथों लेखायै फोरोंनो मा फोरोंनो एसे अनथों आरो न' बायदिसिनाबो आंनो नायनानै होथों सारा अनथों आंनि फिसाफोरखौबो अनथों आंनि हौवाखौबो अनथों आरो आंनि बिहावखौबो अनथों आरो गासैखौबो जाहाथे जेबो गैथाराना फिसाफोर आंबो दासो गायग्राबो गैया बिथा थानो आन्थाल' न'बो गैया सारा आंनो एसे अननानै होथारथों आरो मालायखौ आं मिन्थिया आंनिल' होथों आरो जों मालायजों बेसे थगायजाबायना मेरलानो नों नायनानै होथारदो आरो सारा जोंनि थाखाय अननानै न' गंसे औ अननानै आरो